गसाइगाव फिन गंब्रै बयलार गारि हमदों। सिखाव लामाजों आसामाव लाबोनाय गंब्रै बयलार गारि दिनै हमजाबावबाय। आसामाव दासान्दि गुबुन रायजोनिफ्राय दाउ बयलार लाबोनायखौ बन्द खालामथ'नाय जादों। नाथाय बेनि गेजेरावबो हप्तासेयावनो खेबले खेबले गुबुन रायजोनिफ्राय दाउ बयलार लाबोनानै हमजानाय खौरांखौ दासान्दि मोनबाय थादों। दिनैबो बेंगलनिफ्राय आसाम फारसे सिखाव लामाजों लाबोबाय थानाय खेबसेनो गंब्रै बयलार गारि हमनाय जादों। हमजानाय गारि नम्बरफोरानो जाबाय AS15 SC 6728, AS26 C 3890, WB 63B 5824 आरो AS15 AC 4946 बे गंब्रै बयलार गारिखौ गसाइगावनि श्रीरामपुराव हमनाय जायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। SI निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।